खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथांमोना दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दासिमहालागैबो 200 साबस्क्राइबार जायाखै दाबो 120 नामाल' साबस्क्राइबार जादों नोंथांमोननि मोननै साबस्क्राइबारानो आंनि थाखाय जोबोर सापर्ट मोननाय थ' बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम खारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङावनो दङ मरान माहारिया रांखान्थियारि होबथानायखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'दों एसटिनि दाबिखौ नेवसियोब्ला गोदानै सोमावसारनायनि हुमखि होदों मरान माहारिया दासान्दि सोमावसारनायखौ दोनथ'दों दाबिफोरखौ सुफुंनो हायाब्ला गोदान सोमावसारनायनि हुमखि होदों आसामनि मरान माहारिया 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय राजखान्थियारि होबथानायखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'बाय नाथाय सरकारा बिसोरनि दाबिफोरखौ सुफुङाब्ला सोमावसारनाया जागायफिनगोन होननानै बुङो बे हारिया संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव शेड्युल ट्राइब एसटिनि थामोनथाखौ बिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों अल मरान फरायसा आफाद AMSCआ तिनिसुकियायाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों हेंथा सोमावसारनायखौ दोनथ'नायनि थिरांथाखौ फोसावो सरकारा खोथा होदों आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि एसटिनि दाबिनि सायाव रिपर्टफोरखौ 25 नभेम्बर खालि आसाम एसेम्ब्लियाव गथायनाय जागोन बेनि उनाव रिपर्टखौ 22 नभेम्बराव मिरु सरकारनिसिम दैथायहरनाय जागोन जुदि बे समसिम जेबो जायाब्ला 27 नभेम्बरनिफ्राय फिन सोमावसारफिनगोन होनना मरान हान्जाया बुङो रिपर्टनि बायदियैब्ला 7 अक्ट'बर खालि डिब्रुगड़आव मरान हारिनि 200 सुबुंफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंनाय जागोन अरुणाचल प्रदेशआव थानाय मरानफोरनि थाखाय पार्मानेन्ट रेसिडेन्सि सार्टिफिकेट 11 अक्ट'बराव होनाय जागोन सरकारा मरान सुबुंफोरनि हा मोनथायनि थाखायबो खामानि मावनो जागायबाय होनना खौरां मोननाय जादों AMSCनि आफादगिरि पालेन्द्र बरा बिथाङा बुङो दि बे सोमावसारनायखौ दान्दिसेनि थाखायल' दोनथ'नाय जादों जुदि सरकारा राहा लानो हायाब्ला बिसोर मोनसे गिदिर सोमावसारनाय जागायगोन बिथांमोनहा बेखौबो हुमखि होदों दि 2026 मायथाइनि बिसायख'थियाव सुबुं माहारिया BJPखौ नेवसिनो थिरांथा लानो हागौ नैथि खौराङाव दङ फुजा फोरबोनि थाखाय BTC सरकारनि समायखिरा लानायखौ 3 अक्ट'बरनि सोलायै 5 अक्ट'बराव खालामनो थि खालामबाय गोदान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सरकारनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ दुर्गा फुजाजों गोरोबनायनिफ्राय बारग'नो थाखाय 5 अक्ट'बरसिम दोनथ'नाय जादों गुबैयै CM शर्मा आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि गेजेराव सावरायलायनायनि उनाव खालारखौ सोलायनाय जादों 3 अक्ट'बर खालि दुर्गा देवीखौ फोजावनाय जागोन आरो मावख'गिरिफोरा मोनदांदों दि समाय लानाय हाबाफारिया बे हारिमुआरि हाबाफारिफोरजों गोरोबनो नाङा BTCनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीजों लोगोसे दुर्गा दास बर' रिहन दैमारी आरो रबिराम नार्जारी बायदि गागि दैदेनगिरिफोरा सोलायनाय बिथांखिफोरखौ जोबथा महर होनो आरो खुंथायनि गोनांथिफोरनि सायाव सावरायगासिनो दं गोदान सरकारा बड'लेण्डआव दिदोमथि जौगानाय आरो खुंथायारि आखा-फाखाखौ जौगाहोनायनि सायाव नोजोर होगोन होननानै मिजिंथिनाय जादों थामथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम पुलिसआ सिंगापुरसिम दावबायनो थियारि जाबाय मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम पुलिसआ सिंगापुराव मोनसे हानजा दैथायहरनो थियारि जादों 19 सेप्तेम्बर खालि सिंगापुराव गार्गआ रुंसारि जादोंमोन सिंगापुरनि बिबानगिरिफोरा बुंदों दि थैनायनि जाहोना दैयाव गोदोना गोग्लैनायमोन नायबिजिरनायाव श्यामकानु महन्त फोरबोनि सामलायगिरि आरो सिद्धार्थ शर्मा गार्गनि मेनेजारनि बिफावखौबो नायबिजिरगोन जायफोरनि मुंखौ गोबां FIRआव नेवसिनाय आरो जानो हाथाव खैसार खालामनायनि अजद होनानै होनाय जादों बिबानगिरिफोरा मोनसे पारदर्शी आरो आबुं नायबिजिरनायनि थांखि लादों मिजिं थिदों दि सिंगापुर दावबायनाया मा जाखो बेखौ रोखा खालामनायाव मदद होगोन ब्रैथि खौराङाव दङ कार्बि आंलंनि हामरेनखौ 100 बिसना गोनां देहा फाहामसालि गिबि मन्थ्रिया नार्सिं स्कुलनि बिथांखि फोसावो महापस्थिनि गोथार सानाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 62 बिगा हायाव 300 कौटि रांसो खरसा खालामनानै लुफुंजानाय माहारियारि सावस्रि मिशननि सिङाव हामरेनाव 100 बिसना गोनां जिल्ला देहा फाहामसालिखौ बेखेवनानै होयो
गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा मिथिहोयो दि देहा फाहामसालिया थाबैनो साबसिन खाबुफोरखौ मोनगोन जेरै सिटी स्केन, गोनांथि जायोब्ला डायलाइसिस इउनिट, ब्लाड बेंक आरो सिगांनिफ्रायनो थिसनजानाय एनेस्थेटिस्टजों लोगोसे सार्जिकेल सिबिथाय। बिथाङा देहा फाहामसालिनि साखाथियावनो जिएनएम नार्सिं फरायसालि गायसननो बिथांखि लादों। थाखो खथाफोरा थियारि जाबाय आरो हस्टेल बानायखांनायनि उनाव जायगानि आइजोफोरा गावनि आंगो सोहोराव नार्सिं फरायनायखौ लानो हागोन। गिबि मन्थ्रिया ओनसोलाव साबसिन सावस्रिनि दाथायखौ नोजोर होनानै बुङो दिफुआव दा गंसे मेडिकेल कलेज दं आरो थाबैनो बेयाव गंसे केन्सार देहा फाहामसालि लुफुंनाय जागायनो थांगासिनो दं। बिथाङा हामरेननि फारसे रोंगौथि गोनां देहा फाहामसालिफोरखौ गोसो बोनो थाखाय लामानि नेटवर्कखौ फोसाबनो नाजानायखौबो मुंख'दों। बाथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया जुबिन गार्गखौ मान बावदों। बिटिसिआव मुसुखा आरो पार्क बानायनो फोसावबाय। बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया रुंसारि जुबिन गार्गनि नखराव थांनानै खौरां लाहैदों आरो बिसि गरिमा गार्गजों मोजां गाज्रि सावरायहैदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया मैया रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गखौ गोसो गोरबोजों मान बावो आरो बिथांखौ सासे हारिमुवारि आइकन होननानै बुङो, जायनि गोसोखांथिया अरायबो थांनानै थागोन। महिलारि बिथाङा बुङो दि जुबिन दानि आत्माया जों बयनिबो गेजेराव थायो, रावबो बिखौ माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा। जों बिटिसि ओनसोलाव जों बिथांनि बिहोमाखौ गोसोखांनानै बिथांनि सन्मानाव मुसुखा लुनानै पार्क बानायगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे 5 अक्ट'बराव बिटिसिनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ थि खालामनाय जादों होननानै महिलारिया फोरमायदों। महिलारि बिथाङा बिटिसिनि थागिरिफोरखौ खोथा होनानै बुङो दि बिथांनि दोलोआ गावनि समायखिराखौ जाफुंहोनो थाखाय गोख्रों राहा लागोन आरो ओनसोलाव जौगाखांनायखौ जौगाहोगोन। 6थि खौराङाव दङ 126थि मन की बातआव पीएम मदिया भुपेन हाजरिका आरो जुबिन गार्गखौ मान बावो। मन की बातनि 126थि संस्करणाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामनि सानै मुंदांखा सुबुं देंखोगिरि भुपेन हाजरिका आरो जुबिन गार्गखौ गोसो गोरबोजों मान बावो। बिथाङा भुपेन हाजरिकानि दोंनै मेथाइ रोजाबदोंमोन, जाय बिसोरनि मुलुगनाङारि गोसो बोनायखौ दिन्थियो। बिथाङा बुंदों दि हाजरिकानि माखासे खामानिफोरखौ श्रीलंकायाव सिंहला आरो तामिल रावाव राव दानस्लायनाय जादों। बिथाङा आसामाव हाजरिकानि जोनोम 100 फोरबोआव बाहागो लानायखौबो गोसोखांदोंमोन। जुबिन गार्गनि सोमोन्दै गाहाय मन्थ्रिया बिथांनि समनि आगोल थैनायनि सायाव दुखु फोरमायो। बिथाङा आसामनि हारिमुजों गार्गनि गोख्रों सोमोन्दोखौ बाख्नायदोंमोन आरो बिथांनि देंखोआ इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन होनना फोरमायो। मदिया भारतनि हारिमुवारि उनमोनथाइखौ रैखा खालामनायाव रोजाबगिरि, सुजुगिरि आरो देंखोगिरिफोरनि गोनांथिनि सायाव नोजोर होयो। 7थि खौराङाव दङ प्रमद बर'आ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ संबिजिरारि नेमखान्थि बायदियै गावनि बिबान एंगारनायखौ मानगोनां रायजो बेंगिरिनो गथायबाय। बर'आ गावनि बिबुंथियाव बुङो दि बिथाङा ओनसोलनि सुबुंफोरखौ सिबिनो थाखाय बावसोमदों आरो मोनसे गोरलैयै सोलायनायखौ थि खालामनो थाखाय सोरखारनो आबुं हेफाजाब होगोन होनना खोथा होयो। बिटिआर खुंथायनि दैदेनगिरि बर'आ गावनि बिबानाव थानाय समाव रायजो राजाफोरनि फोथायनाय आरो मददनि थाखाय साबायखर बावहरो। बिथाङा बिबान एंगारनाया ओनसोलाव मोनसे गोनांथार राजखान्थियारि सोलायनाय दिन्थियो, जायनि थाखाय दा बिटिआरखौ सोर दैदेनगोन बेनि सायाव नोजोर होदों। 8थि खौराङाव दङ इउपिपिएलआ बिटिसि एसेम्ब्लियाव खाम्फा बरगयारिखौ बेरेखा दोलोनि दैदेनगिरि महरै सायख'बाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव बेरेखा दोलोनि गोदान दैदेनगिरि महरै गागि दैदेनगिरि श्री खाम्फा बरगयारिखौ सायख'दों। मैया इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव जानाय मोनसे जथुम्मायाव बे थिरांथाखौ बयबो गोरोबलायनानै लायो। बे जथुमावनो मस्ति विल्सन हाज'दाखौ बिधान सभायाव दोलोनि गाहाय सचेतक चिफ व्हिप महरै थिसनदों। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया सुबुं दारारि बोसोनफोरखौ गोख्रों खालामनाय आरो आयेन आफादनि सिङावनो लोगोसे बेनि बायजोआवबो सुबुंफोरनि आवाजखौ थान्दैथि होनो थांखि लानाय जादों।
बे फोसावथायखौ गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिनि सागान होनाय प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावनाय जादों। गुथि खौराङाव दङ जुबिन गार्गखौ मान बावनानै गुवाहाटीनि मोजां मोनगिरिफोरा बेसेन नाङै वर्ल्ड काप टिकेट मोनगोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन (GSA) दिनै 29 सेप्तेम्बर खालि गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव थानाय गावसोरनि मावख'आव रुंसारि रोजाबगिरि, फावखुंगुर आरो देंखोगिरि जुबिन गार्गखौ मान बावनो थाखाय मान बावनाय हाबाफारि लागोन। बे हाबाफारिया फुंनि 9:30 रिंगानिफ्राय जागायगोन। मान बावनायनि उनाव फुंनि 10 रिंगानिफ्राय GSA ICC आइजो क्रिकेट बुहुम काप 2025 नि गिबि मेचनि थाखाय 5,000 बेसेन लायाजासे टिकेट होगोन। बे टिकेटखौ GSA मावख'आव सिगां फै सिगां मोननि थांखिजों मोनगोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया मोनसे मख'जाथाव हादोरनाङारि गेलेमु फोरबोजों सासे मोजां मोनजाग्रा महरगिरिखौ मान बावनायजों सरजाबनानै गावनि गेलेनाय थांखिफोरजों आसामनि हारिमुआरि गोग्गानायखौ सरजाबनाय। गुवाहाटी आरो खाथि खालानि ओनसोलफोराव जुबिन गार्गखौ मान बावनो आरो गावसोरनि नोगोराव हादोरनाङारि क्रिकेटखौ हेफाजाब होनो थाखाय गोसोखांथि आरो टिकेट राननाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।